खन्थाइनि मुं जिउनि अनजालि खन्थाइखौ लिरदों बिथां जोंसार ब्रह्म। दानिया फैदो बिथांनि खन्थाइखौ दान्दिसे खोनासंलांदिनि। थायो नों आंनि बेसेबा गोजानाव, थेवबोदि थांनो गोसोआ आंनि नोंनिनो सेराव। साया माया जाखांफैयो नोंनि महरा आंनि गोसो गोरबोआव। सावगारि बोयो आंनि थाइनै मेगननि नोजोरा नोंनि लासै गुसु मिनिस्लु मिनिनायखौ। हाया थानो गोसोआ आंनि नोंखौ दान्दिसे समबो गोसोखाङालासे। खोनाफा माफा खोनाफैयो नोंनि गाबज्रिनाय बायदि, नाथाय नोंदि आंनि बेसेबा गोजानावसो। बावगोमालाङो आंदि गावखौनो गाव नोंखौनो गोसोखांबायनानै। जाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों लाइक खालामनो हागोन, आरो जुदि नायनानै मोजां मोनाखैब्ला डिसलाइकबो होनो हागोन, नो प्रब्लेम। आरो लाइक शेयार साबस्क्राइबाबो नोंथांमोननि गोसोसो। जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालाम, आरो जुदि मोजां मोनाखैब्ला बाद हो। आं माब्लाबाबो रावखौबो फर्स खालामखाया दि आंनि चेनेलखौ लाइक खालाम, शेयार खालाम बा साबस्क्राइब खालाम। स' एज इउ विश, नोंथांमोननि गोसो। स' गोजोन्थों, एसेनोसै। थेंक इउ।